रिन्जय बर'आथ' बेबायदि माने मोनसे काराप्टेडजों फैनाय मानसिसो गतिके बिथाङा दिनै आरो सुबिदाबादि बबे मेगनाव बबेहाय गोमाना दंमोन रिन्जय बर'आलाय हा लासिं सिंनो बबेहाय गोमाना दंमोन रिन्जय बर'आलाय रिन्जय बर'नि खोथाखौथ' मा बुंनो रिन्जय बर'आ मोनसे समाव बिजेपिआव हाबदोंमोन बिजेपिआव हाबा मैखोम बियो बिपिएफखौ रायदोंमोन एपिपिएलखौ रायदोंमोन बियो बिथांखौ मिन्थियै सोर दङ हा रिन्जय बर'आथ' बेबायदि माने मोनसे काराप्टेडजों फैनाय मानसिसो हा गतिके बिथाङा दिनै आरो सुबिदाबादि दिनै बिथाङा दिनै बिजेपिखौ गारनानै हाग्रामा महिलारिसो आखाइ हमनानै फैबाय बिथाङा हाग्रामा महिलारिजों थानानै हाग्रामा महिलारि माने सिगाङाव फैनानै बोरै गावखौ फेभार जानो हायो मारैबा हाग्रामा महिलारिया बिथांखौ मोजां सन्मान माने रेसपेक्ट होनो हायो बेखौ लानानै बिथाङा दिनै सिगांनो फैनानै बिथाङा खामानि मावो आरो बिथाङा बुंदों जे जोंनि सरकारनि दिनावलायनो जों सेल्फ हेल्प ग्रुप मोनसेबो ग्रुपनोलाय जों फैसाखौनो होनो हायासै बबे मेगनाव बबेहाय गोमाना दंमोन रिन्जय बर'आलाय हा लासिं सिंनो बबेहाय गोमाना दंमोन रिन्जय बर'आलाय जों बै 25,000 माने मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो जे होदों आरो बे रेकर्डखौ नोंथांमोननि बिटिसियावनो नाय नोंथांमोना बे रेकर्डखौ नोंथांमोना नुगोन जों बुंनाय बाथ्रा नङा बियो जों बेसेबां हाजार जन मानसिनो सेल्फ हेल्प ग्रुपनो जों 25,000 खरि होदों जों 75,000 होदोंमोन जोंनि फार्स्ट किस्ति हिसाबै जोङो 25,000 होदों नाथाय नोंथांमोना दाख्लै मोनबाय गेरेन्टि लाबाय नोंथांमोना दिनै जिखुनु बाजेट थाजेट गैया गारा नोंथांमोना मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव मात्र 15,000 थाखा नोंथांमोना 15,000 होदों जों 25,000 होदों रिन्जय बर'आ लाजिना लाजिया बे बाथ्राफोरखौलाय दा ओंखायनो रिन्जय बर'नि बाथ्राखौ सोंनो नाङा रिन्जय बर'आ जोंनि जायगायाव जेबो फेक्टर नङा रिन्जय बर' बायदि मानसिजों जोंहा बाथ्रा बुंनांगौबो जों साना रिन्जय बर'खौ जों बांद्राय मोजांबो सिनाया आरो रिन्जय बर'आ माबायदि दालालि रिन्जय बर'आ बबे लैथोनिफ्राय फैनाय बेखौ रिन्जय बर'आ गावनो सानग्रोना नाय आरो दिनै नोंथाङा जुदि बेखौ सानदोंबा उदालगुरियाव थांनानै सोंना नायबानो जाबाय रिन्जय बर'आ सोर दा बेखिनिनि सायाव आं बिथांनि बाथ्राखौ बांद्राय रिप्लाय होनो आं साना